गिबियावनो रादाब बुथुमगिरि बयखौबो आङो बरायग्रोबाय सिलाफथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो दिनै नैबे 14 नभेम्बर अर्थात बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बे फैगौ 15 आरो 16 नभेम्बर बेखौ जोङो सानैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थाग थियारि खालामदों। बेवहाय जोंनि 15 नभेम्बराव जोंनि थान्दै मेल जागोन। बे थान्दै मेलाव जोंहा देग्लाय बिबान सोलायलायनाय जागोन। बिनि उनाव जोंना 16आव गेवलां मेल जागोन। बिनि सिगांनो जों 15आवनो जोङो बायदि हाबाफारिखौ लादों। बेवहाय जेरै हमना ला एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सन बे मोननै सेक्सननि खन्थाइ बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनायखौ जों लादों बेहाय। बेनिफ्राय एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सननिनो हाइ जाम्प लं जाम्प बायदिसिना गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों। लोगोसेनो जेनेरेल गामिनि जेरै भलिबल काबादि बेफोरखौ लानाय जादों आरो आइजोफोरनि थाखाय काबादि आरो हौवाफोरनि थाखाय भलिबलखौ लानाय जादों आरोखि। बेवहाय दा लास्ट जिथुनाखि जोंहा 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर खालि जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा सोमावसार बसुमतारी बिथां सारखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फोरमायहरदों टेलिफनिकनि गेजेरजों जे बिथाङा माने फैगोन होननानै जोंखौ फोरमायहरदों आरोखि। बेनिफ्राय जोंना मानगोनां गोबां आलासिफोरा जोंहा बेयाव बाहागो लागोन। जेरै जोंना BKWACनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार बिथांजोंबो रायलायबाय थानाय जादों। लोगोसेयैनो लकेल MLA फोरजोंबो जों बेखौ सावरायनाय जादों जे बिथांमोना बाहागो लानो हायोबा मोजां होनना जों सावरायबाय थानाय जादों आरोखि। दा बे समाव जिहेतु जोङो दिनै गिबि होननांगोन खुंफुंनाय बेयाव नोंथांमोना जथाय खुंफुंनो मोननानै नोंथांमोननाव मा गोजोननाय मोनदों आरो रायजो खुंफुंनाय बेयाव नोंथांमोना जथाय खुंफुंनो मोननानै नोंथांमोननाव मा गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाखौ बेनि गेजेरजों मा मेसेज होगोन? आं बेखौनो गोजोननाय मोनदों दिनै देग्लाय बियो जोंनि थाखाय जारिमिनारि होननानै बुंनांगोन। जिहेतु गिबि जोङो मोनब्रै आफादजों जथायै देग्लायनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जयै खुंनायनि थांखिखौ लाबाय आरो बेबायदिनो जोङो जिबायदि जोङो ज' खामानि मावबोदों। दिनैथ' आङो खामानि मावना मोजांखौनो मोनदों। दिनै जों बायदिसिना फरायसालिनि जेंना जोंनि हारिनि जेंना बायदिसिनाफोरखौ जोङो सावरायनानै जों मोजां मोनदों आरोखि। आं बेखौनो सानदों दिनै बे जथाय खुंनायनि गेजेरजों जोङो मोनसे मेसेज होनो हायो नामा जोंनि सिलापथार ओनसोलनि थाखाय बेखौसो सानदों आरोखि। जिहेथु जोंनि बेयाव गोबां माने जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों। जि समावनाखि जोङो खौसे जायाबानो जोङो जेबोखिनि माने जोंनि मोननांगौ बेखिनिखौ जों मोननाय नङा आरोखि। आरो बेनि गेजेरजों जोङो बेवहाय जोङो मेनलि जोङो दानि जिथुनाखि ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'फोरनि सायाव जोङो एसे मोजाङै सावरायनाय थांखिखौ लानाय जागोन। बेखौ जोङो माबा खालामदों आरोखि। जेनेबा माबोरैहाय जों बे थांखि लानाय जादों माबोरैहाय जोङो बे निसानिफ्राय जोङो बारग'नो हायो आरो मोजां मोनसे पिसफुल माबाखौ जोङो लाबोनो हायो आरोखि। थासारिखौ बेखौ जों लुबैयो आरोखि। फरायसा आफादनिफ्राय आङो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बेखौनो खावलायदों जेन रायजो राजा जोंनि सिलापथाराव थानाय रायजो राजा नोंथांमोना जेन लोब फैनानै जोंनि थान्दै मेलानो जा बा जोंनि गेलेनाय बादायलायनायानो जा बा जोंनि गेवलां मेल गाहाय आलासि जिहेथु जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन बिथांमोननि माबायाव जोङो मथथे माब्रै हायो जोङो गोग्गोमनो बाहागो लाफैनांगौखौ आङो खावलायदों। रायजोखौ रावबो मार्डार खालामनो बहुत थिनहरा। नंखायनो आं सरकारखौ खावलायनो लुगैयो जे जाहाथे बिथांमोना जोंनि बर' फरायसालिफोरखौबो बिमादै मेगनजों नायालासिनो जाहाथे मोजां मेगनजों नायनानै जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौबो फोथाङो आरो जोंनि बर' गथ'फोरनि इयुनखौबो जाहाथे सरकारा दानानै होयो। आं बेखौनो खावलायनो लुगैयो। बे ओनसोलाव बेबायदि गंबेसेसो स्कुला दं? जोंनावथ' दा फ्राय सासे फोरोंगिरि फरायसालिया गंब्रै गंबासो दङ आरोखि। आरो बेसेसो फरायसालि दं बेयाव बर' फरायसालि? जोंना गासै नैबे सिलापथार दख'रायाव 14खान बर' फरायसालिफोर दं आरो गंसे भेन्सार फरायसालि दं। बेनिफ्राय
गेजेर फरायसालिया गंनै दं आरो भेन्सारा गंसे दंथारमोन। बेखौबो आं जाहाथे बे फरायसालि भेन्सार फरायसालिफोरखौबो जाहाथे सरकारा एसे नोजोर होनानै बेखौ गभर्नमेन्ट खालामोब्ला जों जोबोद मोजां मोनगौमोन आरोखि। दा बे 16 खान बर' फरायसालियाव गुदिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जोंना गुदि फरायसालियानो 16 खान, बेनिफ्राय गेजेर फरायसालिया गंनै, सिलाबालि, बेनिफ्राय नैबे दैमालु, बे गंनैया आरोखि। मा अबस्थायाव दं दा बेफोरो? दा बे गंनै फरायसालियाथ' जेनेबा दा जोंना फरायसालि आरो गामिफ्रा जोबोद गोजान गोजान, जिहेतुके गोजान गोजाननि गथ'फ्रा फैनो जोबोद उसुबिदाबो जायो। दा बे फरायसालि गंनैल' थानायखाय जिहेतुके नैबे जिथुनाखि गंसे भेन्सार जानानै दङ, बे जुदि गभर्नमेन्ट जायोब्ला जोंहा एसे बांसिन सुबिदासिन जागोन आरो गथ'फोरनि थाखाय। दा फरायसालिफ्राथ' जोङो दा नुनायाव थारमाने गंनैल' फरायसालि नालाय, बेयाव फरायसाफ्राथ' गोबाङानो दङ, गासिबो जोंनि बे ओनसोलनि फरायसाफ्रा बेयावनो फैजोबखायो बे गंनैयावनो। ओंखायनो बे फरायसालिफ्रा दा मोजाङैनो सोलिनानै दं होननानै आं सानो। खुलुमबाय। गिबियावनो रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। 16 नभेम्बर 2022 मायथाइनि फुंगा 71थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिथायजों लोगोसे 23थि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 1 बोसोरारि जथुमा आरो 14थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुमा, बे जथुमाखौ 15 नभेम्बर आरो 16 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंनि मोनफ्रोमबो दालाइ आफादा गोबां आवगायबाय। जों सानदों रायजोनि हेफाजाबजों जोङो बे जथुमाखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जोंनि बे हालामाव थानाय गासै रायजो राजाखौ जोङो बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होनो थाखाय आङो आरसिनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। आरो गाबोननो जोंना LP स्कुलनि आरो कलेज लेभेलनि, हाइ स्कुल लेभेलनि जे स्टुडेन्टफोरा फैनानै जोंना बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मैयानिफ्राय जोंना बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो दङ। बेवहायबो जोङो फरायसालिफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बे समाव जिहेतु बर'नि गोबां हारिमु बिथिङाव जोंनि जा लानानै बे मेलजों लोब्बा लाफानाय, बेवहाय बिसेसकै जोङो जोंनि लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो